लोगोफोर आथिखालाव बर'नि ससियेल मिडियायाव मा सोलिबाय थादों नोंथांमोना थारैनो नुदों। नोंथांमोना मोनसे बाथ्रा नुबाय थादों, अफ्रि दैमारि आरो प्रकाश सानैनि गेजेराव खुगानि दावहा, बाथ्रानि दावहा सोलिबाय थादों आरो सानैनि गेजेराव ओरैबायदि तर्क बितर्क जादों, बेखौ नोंथांमोना नुबाय थादों। आरोबाव मोनसे लेटेस्ट निउस ओंखारनानै फैदों, बेखौ नुबाय थादों। बबेखानि आं बर'नि ससियेल मिडियाखौ बांद्राय नाया, आं बांद्राय गोसो होआ बेफोरखौ। जों मोनसे निउसखौ नुबाय थादों, बे जाबाय मिथिनार्जारी। बिथाङा बर'नि सासे मुंदांखा हिर'इन। बिथाङा लायनो सोरदोबा हाबा जाहैखोमाबाय ना अपेनलि जादों बेखौथ' बुंनो हाया। आरो गोबां बाथ्रा ओंखारनानै फैदों। बबेखानि बे बाथ्राफोरखौ आंनि भिडिअ आं माब्लाबा बुङा। मानसिफोरा बायदिसिना बेबायदि बदनाम बायदिसिना दिहुनबाय थादों जे मिथिनार्जारीनि आगु बयफ्रेन्डआ मोजांसिनमोन, न'खरा मोजांसिनमोन आरो दा जायजों जाहैदों बिनिख्रुइ मोजांसिनमोन। मिथिनार्जारीया होमबा सायावसो मोजांमोन, सिङाव गाज्रि बायदिसिना आरो जाय जेरै हागौ बेबायदि बुंनो नागिरदों। नाथाय आङो उन्दै उन्दै जेनेरेसन बा उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोनसेल' बाथ्रा बुंगोन, बेफोराव दा गोलै। सोरनिबा संसाराव सोरबा हाबा जाहैनायाव जेबो बुंनांगौ गैया। बिनि केरेक्टारखौ दिहुनबाय थाना जेबो लाब गैया। सोर मा केरेक्टारनि, नोंथाङा मा केरेक्टारनि, आं मा केरेक्टारनि, बेखौ दिहुनबाय थायोबा जेबो ओंथियानो थानाय नङा। स' आं बेखौल' बुंगोन, ससियेल मिडियायाव बिनि अनगायैबो जोङो बहुद मोजां बाथ्रा मिथिनो हायो। बेखौ नोंथांमोना मिथिनो नाजानाया मोजां होननानै बुंगोन। माने जों दा मोननैल' निउस नुबाय थादों बर'फोरनि गेजेराव, प्रकाश आरो अफ्रिनि नांलायनाय आरो लोगोसे मिथिनार्जारीया हाबा जाहैखोमानाय। बिथाङा समाजनि खान्थि बायदि हाबा जायाखै बेबायदि मिथिनो मोन्दों। बबेखानि बिथाङा मुंदांखा हिर'इन हिसाबै समाजनि खान्थि बायदि हाबाखौ मानो जाग्रोदिया बेनि जाहोनखौथ' आं बुंनो हालिया। जानो हागौ माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैदों, माबा मोनसे जेंनायाव गोलैदों। बै जेंनाया जानो हागौ बाध्य खालामदों बेबायदि। आरो बेबायदि बाध्य खालामनायनि थाखायनो, बाध्य जानायनि थाखायनो बेबायदि जानो गोनां जादों। नाथाय बिथाङा थारैनो समाजनि नेम बायदि हाबाखौ जागोन, बेखौ जों आसाबादि, नङा होमबा? स' जेबो आंहा बिनि फारसे बुंनांगौ गैया। नाथाय उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरखौनो लानानै बायदिसिना मेमिस बायदिसिना खालामबाय थादों। गावनि ब्रेनखौ घला खालामनायनि बायदि जेबो जाया। आल्टिमेटलि बिथाङा आथिङाव गसंनो हानाय सासे सुबुं होननानै बुंगोन, मुंदांखा हिर'इन बिथाङा। स' बिथाङा गावनि लाइफनि थाखाय जिखिनि आरजिनांगौमोन बेखिनिखौ बिथाङा आरजिबाय होनबा गोरोन्थि जानाय नङा। मोनसे स्टेज लेभेलसिम सहैबाय बिथाङा। स' बिथांनि पार्सनेल लाइफआव मा जादों बेखौ जों नागिरबाय थायोबा नोंथाङा बेसेबांबो सहैनो हानाय नङा, आं बेखौनो बुंगोन। स' जोंनि ससियेल मिडियायाव जोबोर फिसा फिसा इस्युखौ लानानै ओरैबायदि बेले बेजे मोनसे सृष्टि खालामो, मिनिथावना आरो बाथ्राफोरा। स' आङो भिडिअखौ नुनानै माखासे मेमिस, माखासे बायदिसिना बुंनाय कमेन्ट्सफोरखौ नुनानै आं बे भिडिअखौ लाबोदों। बबेखानि आं बर'फोरनि सायाव भिडिअखौनो बानाया। आंनि भिडिअनि कन्टेन्टआ जाहैबाय दावहानि जानो हागौ, हाथियारनि जानो हागौ, नङाबा साइन्टिफिक जानो हागौ बेबायदि। स' आसा खालामबाय नोंथाङा थारैनो बुजिदों। गासैबो बै नेगेटिभिटिखौ गार, बै नंखाय सोरनिबा लाइफआव मा जादों बेखौ बाद दोन। बुंनो थाङोबा बिथाङा सोरदोबा हाबा जाहैखोमादोंबाबो जेबो इलिगेलि हाबा जायाखै आंनि नोजोराव। बिथाङा पुरा लिगेलि हाबा जादों। बिथाङा सिं मा प्रब्लेमाव भुगिदों बेखौ मिथिनानै जेबो मुलाम्फा गैया। बिथाङा दाबो जेबो रिप्लाइ होआखै, कमेन्ट होआखै। बिथाङा जेबो क्लियारिफिकेसनबो होफैयाखै नालाय मानसिफोरा मोनसे डाउट जोनोम जादों, बेनो आरो। थ' बर'नि मुंदांखा हिर'इनफोरा बिदिनो गोजा नामा बेबायदि बुंनो नागिरो आरो मानसिफोरा, नाथाय बिदि नङा। जाय मानसिया फावखुंग्रि बिसोरनि लाइफ स्टाइला एसे आलादा जायो। बिथांमोननि थाखाय बेबायदि जेंनाया गोबां थायो। नाथाय जों साधारन सुबुंफोरनो बेबायदि जेंनाया जोबोर खम थायोबाबो मिथिखानाय आरो जोबोर बाङाय। नाथाय बिथांमोननि लाइफ स्टाइला एसे डिफारेन्ट। स' फावथिना मुलुगनि मानसिफोरखौ जोङो बांद्राय A to Z जुदि बेबायदि नागिरबाय थायोबा बे जोंनि समाजनि थाखाय बांद्राय मोजां जानाय नङा, उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय बांद्राय मोजां जानाय नङा। स' बेखिनिखौनो बुंबाय। जानो हागौ गोबां दिनै आं सानगोन मा भिडिअ लाबोखो बेलाय बेबायदि सानगोन। फार्स्ट नोंथांखौ मोनसे बाथ्रा बुंगोन। आथिखालाव आङो इम्पाल्स आसाम मुंनि एप्लिकेसनाव टिउटर हिसाबै खामानि मावदों। जायफोर बर' गथ'फोरा 9, 10 फरायनाय जायफोर गथ'फोरा टिउसन मोनाखै, बेवहाय अनलाइन टिउसन खालामनो हागोन। नोंथांमोना इम्पाल्स आसाम एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै बैहायनो माखासे नोंथांमोना फन नाम्बार मोनगोन बिगोमानि, बिथांनियाव फन खालामनानै A to Z सोंनो हागोन, डिटेल्स मोनगोन। बेवहाय माखासे कुइसन एन्सार मोनगोन, माखासे इम्पर्टेन्ट इनफरमेसनखौ मोनगोन। आरो नोंथांमोना बे इम्पाल्स आसाम एप्लिकेसननि थ्रुयै जुदि टिउसन लायोबा थारैनो जों ओरैबायदि मोनसे गेरेन्टि होगोन जे फैगौ मेट्रिक एग्जामाव नोंथांखौ साइन्स आरो मेथ्सआव 100% थारैनो मोनहोनो हागोन। बेबायदि जोङो मोनसे आसा होनो हायो। जों ओरैबायदि मोनसे टारगेटजों खामानि मावदों। बेवहाय जाय फरायसाया बेवहाय गोसो होनानै टिउसन लायो साइन्स आरो मेथ्सआव
100 लाखिनायाव जोबोर गोबाङै सापर्ट मोनगोन नोंथाङा माबे कुइसन एन्सारखौ हायाखै नोंथाङा बबे मेट्रिकनि कुइसन एन्सारखौ नागिरना मोनाखै माबे कुइसन एन्सारा माबायदि जायोबा सबसे बेस्ट जागोन बेफोरखौ नोंथांमोननो जों होजोबगोन नोंथांमोना गाव गावनि गथ' गथायफोरखौ नोंथांनि न'खराव जुदि सोरबा 9 10 आव फरायनाय दङ टिउसन लानो स्कप मोनाखै नोंथाङा बबेबा टिउसन लानो थांनायाव रांनि थाखाय लानो हायाखै जोंनियाव 250 राङावनो गांसे साबजेक्टखौ मोनगोन आरो 500 राङाव मास मोनसेयाव गांनै साबजेक्टनि सायाव टिउसन मोनगोन अनलि रबिबारनि बादै स' नोंथांमोना इम्पाल्स आसाम एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै बैहाय 500 पेमेन्ट अफिसियेल जोंनिया मास मोनसे थांबाय नालाय जायफोर बिथांमोना दा एडमिसन लागोन बिथांमोना थारैनो 1000 नांगोन मानोना थांनाय मासनि भिडिअखौबो नायफिनजोबनो मोनगोन जुदि 1000 होयोबा स' बेबायदि आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदों स' बेबायदि टिउसन खालामबाय थानायनि थाखायनो फ्रेन्ड्स आं सम सम भिडिअखौबो लाबोनो हायाखै नोंथांमोन स' बिदिब्ला थेंक इउ